गोबां गाज्रि अबस्थायाव दाबो संसार जानानै दङ ओंखायनो बे हलि बे दमासि बे माइबा फुजा माराय बेफोरो जोंनि थाखाय दायो जेबो नंथ'आ जोंनि थाखाय मोनसेल' थांखिया जाबाय जोंनो बड'लेण्ड नांग्रोगोन बड'लेण्ड मोननायनि उनाव जों रंजागोन बड'लेण्ड मोननायनि उनाव जों मोसागोन बड'लेण्ड मोननायनि उनाव जोङो गासैबो खामानिखौ मावगोन गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै स्पेसियली BTR नि MoS मोननै बाथ्रानि सायाव सावरायनाय जागोन बे भिडिअनि गेजेरजों दिनै प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला प्रमद बर' बिथाङा दिनैसिमबो खुगायावल' गोबां रोखोमनि बाथ्रा फोरमायथिनाय बाथ्रा बुंनाय रायजो राजानि सिगाङाव बाथ्रा होनाय खोथा होनायफ्रा जोबनो थांदिया आरो दिनैयो प्रमद बर' बिथांनि BTC गभर्नमेन्ट सलायनाया 5 इयार्स कमप्लिट जालांबाय दिनैनि बे लास्ट स्टेजाव प्रमद बर' बिथांखौ जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरनि बाथ्रा आरो बै जालांनाय जेब्लानोखि जाथाया जालांदोंमोन बै समाव जोंहा मानगोनां हाग्रामा महिला सारा BTC गभर्नमेन्टखौ रुलिं खालामबाय दंमोन दा दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जादों बिथांनो दायनिगिरि बिनि थाखायनो जादों माबोरै जानो मोनदों बायदिसिना जोबोद लासिं सिं लोगोसे दुखु गोनां बाथ्रा दिनै जोंनि हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि बाथ्राफोरखौ पलिटिकल इस्यु खालामनो सानदोंब्ला जै बर' हारि बुहुमनि बर'फोर खौसे जा होननानै पलिटिक्स खालामनो सानदोंब्ला जानाय नङा होमबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैयो स्पेसियली प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जेब्ला गणतान्त्रिक लामानि बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ लानानै सोमावसारनाय जेब्ला समाव प्रमद बर' बिथाङा बै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनो सुबिदा मोनदोंमोन बै समनिफ्रायनो प्रमद बर' बिथांखौ जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव सिंजोंहाय आन्दोयै पलिटिक्सनि खामानि मावबोबाय थानायखौ जों दिनै एसेब्लाबो फोरमान मोनदों बा जों एसेब्लाबो दिनै हमदांनो हायो दिनै BTR एकर्डनि MoS आव लिरनानै लाना फैजानाय आरो BTR एकर्डआव मा दं मा गैया आरो बे BTR एकर्डआ जों बर' हारिनि थाखाय बेसेबां इम्पर्टेन्ट बेसेबां गनायजाथाव बे बाथ्राखौ जोंनि बर' हारिनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा रोखानो मिथिजोबखाबाय बिनिनि गेजेराव गोबां बर' फिसाफ्रा दिनै खुगा सिनानै जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायाखै फोरमायबालाय मा जानो ना होमबा फोरमायाबाबो गोरोंद्राय होननानै सानो ना होमबा आरो सोरबा फोरमायोब्ला बबेबा मोनसे पलिटिकल पार्टिनि खिजाग्रा बायदिसिना बाथ्रा बुङो जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि गोबां माने इन्टेलेक्चुएल लेखा गोरों मेलेमजिबि सुबुंफोरा दिनै माखासे जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि ननसेन्स ब्लाडि ड्रामाटिक फाल्तु नुथायफोरखौ दिनै सिरि नायनानै दंगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा प्रमद बर' बिथाङा नर्मेलि जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयोब्ला बिथांनि इमेजआ हाइलाइट जाया जायनि थाखाय BTR एकर्डनि माखासे सुजुग आरो सुबिदाफोरखौ खायदा बोराय बाहायनानै जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमखौ टारगेट मारिनानै BTR एकर्ड एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायनो जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव प्रमद बर' बिथाङा हाखु दाखु ना एन्ट्रि मारि फैदों आरो लोगोसे बिथांनि एन्ट्रि मारि फैखांनायनि उनावहाय प्रमद बर' बिथांनि पलिटिकेलि डायलगफोरखौ नोंथांमोना दिनै गोसोखांब्ला एसेब्लाबो माने लाजिखांनाय मोनगोन दिनैनि बे समाव बे भिडिअनि गेजेरजों मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव नैबे BTR एकर्डनि जा MoS मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेवहाय मा लिरनायखौ जों नुनो मोनदों फार्स्ट गिबिसिनावनो द गभर्नमेन्ट अफ इन्डिया एन्ड गभर्नमेन्ट अफ आसाम have been making concerted efforts to fulfill the political, economic, social, cultural and identity related aspirations of Bodo people. Tripartite agreements in 1993 and 2003 were signed leading to creation of Bodoland Autonomous and Bodoland Territorial Council under the 6th schedule to the Constitution for Bodo inhabited area in Assam. बेनि उनावहाय मेन बाथ्राया फैगोन दा दिनै BSA आरो BTC नि एकर्डनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला 6 शिड्युलनि सिङाव लाजानानै दिनै BTC एकर्ड बायदिखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन दा 6 शिड्युल होनाय लोगो लोगोनो जों ट्राइबेल हारिफ्रा जेसेबांखिनि माने राइट्स मोननांगौ बैफोर राइट्सफोरा बे 6 शिड्युलनि सिङाव दङ दिनै जोंनि मा गोनांथि दङ जों ट्राइबेल हारिया
जोंहा जिखिनि मोननांगौ मोनथायफोर दङ बैफोर मोनथायफोरखौ जों बोजबना लानानै जोंखौनो गोहो गोरासिन खालामनानै जों जुदि पलिटिकेलि नन पलिटिकेलि जोंनि थाखाय जों बाथ्रा बुंनो जों जुदि लामा मोनोबा सुबिदा मोनोबा जों बेखौसो लुबैगोन ना होमबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बिटिआर एकर्डनि बाथ्राखौ बुंनो थांबा बेवहाय मा लिरदों ABSU and its associated organizations as well as various factions of NDFB continued with the demand for separate statehood. Negotiations were held with Bodo organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. दा दिनै बेवहाय ओरैबायदि माने बाथ्रा मेनसन खालामना लाना फैबाय comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam ना होमबा रायजो राजा नोंथांमोन। दा बेवहाय बेखौनो बुजायदों जों थारमाने आसाम स्टेटनि सिङाव आसाम स्टेटआ जेसेबांखिनि बाउन्डारिखौ लानानै दिनै आसाम स्टेट महर मोनदों बै बाउन्डारिफोरखौ थारमाने जोङो जेबो माने बोखावालासिनो जेबो माने गाज्रि नस्थ' खालामालासिनो बेवहाय जों माने गोरोबनानै थानोसै होननाय बाथ्राखौ बेवहाय जोङो दिनै बेरखानायखौ रोखा रोखा लिरनानै लाबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेवहाय ना 6 शिड्युलनि सिङाव ना 8 शिड्युलनि सिङाव बे बिटिआर एकर्डखौ लिरनानै लाना फैनाय जादों बेवहाय खुनु मोनसे मेनसन गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बिटिसि एकर्डनि गेजेरजों दफाफोराव लिरनानै लाबोनाय माखासे दफाफोरखौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दानख'नानै खोमानानै फानबोनानै लाना फैनायखौसो जों दिनै नुनो मोनदों। जोबोद लासिं सिंनि बाथ्रा। दिनै प्रमद बर' बिथांखौ जों दिनै मानो सोंखारिबाय दङ मानि थाखाय दिनै प्रमद बर' बिथांखौ जोंनि बर' हारिनि माखासे इन्टेलेक्चुवेल लिडारफ्रा दिनै बेपारिजों रुजुदों दिनै ओरैनो रुजुवाखै दिनै जों ओरैनो सोंखारियाखै दिनै प्रमद बर' बिथाङा एसेबां इन्टेलेक्चुवेल हारि सेन्टिमेन्टेल मास्टार माइन्डेड सासे लिडारमोनबा दिनै थाङै थुङै मोनसे लास्ट स्टेजाव दिनै बबेबा मोनसे स्टेजाव दिनै जोंनि मोनखाबोनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ माखासे गोहोफोरखौ दिनै खोमानानै मानो बेफोरबायदि मिनिंलेस मोनसे एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जाखो दिनैनि बे समाव नैबे सोंथियासो बेरखाङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा बेवहाय मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे बिटिआर गभर्नमेन्ट होनबाय थायो ना होमबा जोंनि माखासे एमसिएलएफ्रा इएमफोरा अर्थात बिटिसिनि दानि सिएम प्रमद बर' बिथाङा गावबो बुङो बिटिआर गभर्नमेन्ट होननानै। दा बिटिआर गभर्नमेन्टनि बाथ्राखौ बुंबाय थायो जेब्ला बेवहाय बिटिआर एकर्डआ ना 6 शिड्युल ना 8 शिड्युल बेवहाय खुनु मोनसे मेनसन गैया। दा थारैनो फैबाय थानाय समाव जुदि बिटिसि गभर्नमेन्टनि सोलायै बिटिआर गभर्नमेन्टआव जुदि इमप्लिमेन्टेसन जामारोब्ला जोंनि बे 6 शिड्युलनि सिङाव एकर्ड खालामनानै लाना फैनाय जा बिटिसि एकर्ड बेवहाय जाखिनि जोंहा मोनथायफोर मोनदोंमोन जाखिनि पावारफोर मोनदोंमोन एसटि मर्यादा हिसाबै बैफोरो गासैबो एसटि मोनथायफोरा बे बिटिआर गभर्नमेन्टआव इमप्लिमेन्टेसन खालामोबा गासिबो माने गोमालांजोबगोन। अब्ला मा जानो थांगोन जोंनि बिटिसि काउन्सिला टटेलि बिटिआर जायोब्ला मोनसे जेनेरेल काउन्सिल जानानै फैगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। जुदि जेनेरेल काउन्सिल जायोब्ला साननानै नाय जों निजेनि सेस्लायावनो मोजाङै हासि सुनानै बोथिसे ओंखामखौ जानो हानाय नङा। दिनै जोंनि हारिनि माखासे लिडारफ्रा मा खालामलांनो सानदों जोंनि हारिखौ दिनै बेसेबांबा हाजार हाजार बर' फिसाफ्रा हारिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय। दिनै हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै जोबथेसालियाव थानांबाय दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौ बायध' जानानै फैदों। अब्ला दिनै बैसोरनि हारिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउ बावसोमलांनायनि बेसेनखौ दिनै जोङो सिबिनो रोंला नामा जों दिनै मान होनो रोंला नामा मानो इसेबां लासिंसिं थार्ड क्लास लेभेलाव दिनै थाफैखो जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा सिट पावारनि थाखाय मानि पावारनि थाखाय ना होमबा पकेट मानिनि थाखाय ना होमबा गावजों लोगोसे जोंनि बर' हारिनि बेसेनफोरखौबो दिनै फानगासिनो दङ। सानबैसे फाननानै जागोन सानबैसे गवा बिनि साजाखौ मोनगोन मिथिबाय सानबैसे नोंहा जुदि टेलेन्ट दंबा नोंहा जुदि प्रपारलि जुदि नलेज दंबा नोंनि टेलेन्ट नोंनि नलेजजों बे पलिटिकेल प्लेटफर्माव नोङो पलिटिकेलि दावहा नांब्ला नोंहा जुदि टेलेन्ट दंबा नोंहा जुदि प्रपारलि नलेज दंबा बे पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै नोङो पलिटिकेलि फाइट खालामब्रा नोंनि नलेज नोंनि टेलेन्टजों नाथाय नोङो नोंनि सिट पावारखौ मोननो थाखाय नोंनि पकेट मानिखौ आरजिनो थाखाय बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों
जों बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाबाय थानाय सिमांखौ दा सुजुदै खेबसे हाबाय खेबनै हाबाय खनथामखौ निमाहा होनाय नङा आरो चान्स होनायाथ' गोजाननि बाथ्राखा निमाहाबो मोनखानाय नङा। जोबोद लासिंसिंनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैयो जोंनि बर' हारिनि माखासे आइ आफा आदा आब' फंबाय बिनानाव मोना दिनैयो बे BTR रेकर्डनि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ फरायना नायोब्ला मोजां जागोन। दिनैयो सानदोंमोन जोंबो माबा मोनसे मोजां रेकर्ड खालामना लाना फैगोन। दा बे BTR रेकर्डनिनो मोनसे माबाखौ दिन्थिबावनि आङो नोंथांमोननि सेराव जोबोद माने लाजिथावथाव बाथ्रा बेबो मोनसे। दा बेवहाय सेटेलमेन्ट उइथ NDFB फेक्सन होदों ना होमबा दा बेवहाय 9.4 क्ल'ज बेवहाय दं आरोना क्रिमिनेल केसेस रेजिस्टार्ड एगेन्स्ट मेम्बार्स अफ NDFB फेक्सन्स for non-heinous crimes shall be withdrawn by Government of Assam as per procedure established by law. Criminal cases registered in connection with heinous. दा बेवहाय बेखौनो जोङो नर्मेलि बाथ्रा बुंनो हायो जे नन हाइनियास जायफोरनाव माने केस रेजिस्टार जानानै दङ मानगोनां NDFB ब्रादार्समोननाव बै नन हाइनियास केस नांनानै थानायफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों कर्टआव हाइ कर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों बेखौ माने कनसिडार खालामनाय जागोन। बेनिफ्राय हाइनियास जायफोरा माने हाइनियास केसजों माने दिनैसिमबो रेजिस्टार जानानै दङ बिसोरखौ माने खुनु माने कनसिडारेसन गैया थारमाने बेवहाय बिसोरो बै दायजोंनो माने कानेक्सन जानानै थाबाय थागोन। दा दिनैयो थांनाय 2003 10 फेब्रुवारि जेब्ला BTC एकर्ड जादोंमोन मानगोनां BLT ब्रादार्समोनखौ लानानै दिनै मानगोनां BLT ब्रादार्समोननि मुङावबो बिसोरनि एगेन्स्टआवबो गोबां माने हाइनियास आरो नन हाइनियास केसफोरा नांनानै दंमोन नाथाय बिसोरनि एगेन्स्टआव नांनानै थानाय केसफोरा BTC एकर्डनि गेजेरजों गासैबो थारमाने मा उइथड्रल जानानै फैदोंमोन। दा बे खामानि मोनसेखौ नन हाइनियास आरो हाइनियास बे मोननै बाहागोआव जि मोनसे क्ल'जआव लिरनानै लाना फैबाय प्रमद बर'मोन बायदि माखासे गोरों जोंनि बर' हारिनि लिडारफोरा दा दिनैयो नन हाइनियास आरो हाइनियास बे मोननै बाहागोआवदि एसेबां माने लासिं बाहागो खालामनानै मोनसे दफानि गेजेरजों लिरनानै लाना फैबाय अब्ला दिनै BTR एकर्ड खालामनायनि मिनिङा बहा थाखो आरो दिनै BTR एकर्ड खालामखांनायनि उनावहाय मानगोनां NDFB ब्रादार्समोनखौ बिसोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ लानानै बिसोरनि मुंख्लं जालांनाय न'खरफोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ लानानै दिनै पलिटिकेलि डिभाइड खालामनाय पलिटिकेलि टर्चार खालामनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दिनै गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय दिनै ससियेल मिडिया निउस मिडियानि हेफाजाब लानानै मिडियानि सिगाङाव गाबै बाथ्रा बुंफैनाय बेसे दुखुनि जाथाय नुथायफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै नुनानै थांबाय। दा बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ दिनै प्रमद बर' दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दिपेन बर' बिथांमोना दिनै लाजिगोना लाजियाखै आरो स्पेसियेलि जोंहा मानगोनां UG ब्रह्म बिथांनि बाथ्राखौ बुंनि बिसोर लाजिगोना लाजियाखै फेरेंगा बसुमतारी ना रनजित बसुमतारी बिथांमोना दिनै लाजिगोना लाजियाखै डिपुटि चिफनि सेराव जिरायनानै थानाय जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी बिसोर लाजिगोना लाजियाखै लाजिनाय गैया मा बाथ्राखौ लानानै नोंसोर दिनैयो नोंसोरनि पलिटिकेल केरियारनि थाखाय रायजोफोरनि गेजेराव हाबनानै नोंसोर पलिटिकेलि केम्पिं खालामनो पलिटिकेल डायलग मारिबावनो नोंसोर दिनै जागायजेननायावनो गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ नोंसोरो फिनिश खालामनानै लाबाय। दिनै नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि बर' फिसाफोरखौ नोंसोरो सानबैसे थगायनानै सानबैसे सोबखोबावनो सिमां सुजुबावगोन नोंसोरलाय हाबावगोन हानाय नङा। दिनै लाजिनांगौ दिनैयो जोंनि बर' हारिया एसेबां अयथासार जाबोबाय एसेबां टर्चार खालामजाबोबाय दिनैयो BTR एकर्डनि MoSआव लिरना लाना फैनायनि गेजेराव स्पेसियेलि आं मोनसे बाथ्राखौ माने लुबैदोंमोन आरो बै समावनो जों सावरायदोंमोन माखासे यां जेनेरेसनफोरजों जनानै जे मानगोनां NDFB ब्रादार्समोनखौ लाबोबाय दा दिनै बिसोरनि मुङाव बिसोरनि एगेन्स्टआव नांनानै थानाय केसफोरा बे BTR एकर्डनि गेजेरजों टटेलि माने उइथड्रल जाजोबनांगौमोन। दा दिनैयो जागायजेननायनिफ्रायनो जिहेथु माने मा पलिटिकेल इस्यु नालाय जोंनि बर' हारिनि सानैसो गुनजेत देवानि साइसनि मानसिफ्रा पलिटिकेल प्लेटफर्म माने एन्ट्रि मारि फैनांगौ नालाय हाखु दाखु ना होमबा खालामनानै लाना फैनाय जाबाय। जोबोद लासिंसिंनि बाथ्रालै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसेबाव नैबे 10.2 आव लिरनाय दं दे बड' youth will be considered for recruitment in army paramilitary forces and police to increase their representation in the forces. Free recruitment training rallies will be organized by the agencies to facilitate the process. दा दिनैयो 10.2 क्ल'जआव लिरनाय बायदियै
आर्मी paramilitary forces and police to increase their representation नि बाथ्रा दा दिनैयो प्रमद बर' बिथांनि BTC गभर्नमेन्ट सोलायनाया 5 years कमप्लिट जालांबाय दिनैसिमहालागै जोंनि बर' युथ्सफोरा साबैसे पुलिसाव साख्रि मोनखो साबैसे आर्मी साबैसे पारामिलिटारियाव साख्रि मोनखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनानो प्रमद बर' बिथांनाव हिसाबखौ लाबा जासिगोन दिनैयो नंखाय बाखाय बर' फिसाफोरखौ थगायनानै जोंनि सोरबा बर' पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि गादिजों लोगोसे गावसोरनि पकेट मानिखौ माने रोजा खालामनो सानबाय थादोंब्ला बे जानाय नङा दै बुहुमनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन प्लिज अन्नानै साग्रिद जा जोंनि हारिखौ बासायनांगौआ जोंनि हारिखौ सुंथानानै लाखिनांगौआ जों बयनिबो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि आखायाव दायित्व दङ होननानै आं सानो लोगोसे दायित्व दङ बेखायनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा साग्रिद जा सोरबायदि पलिटिकेल लिडारा सोरबायदि माहारियारि आफादनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जों बर' फिसाफोरखौ माने जाम्बा जाम्बि खालामनायजों लोगोसे जों बर' फिसाफोरनि बेसेनखौ फानलांनो नाजागासिनो दङ फानबाय दङ जों बैसोरखौ माने नोजोर होनांगौ आरो फैबाय थानाय समाव बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन प्लिज नोजोर हो आरो स्ट्रिक्टलि जोंनि बर' हारिनि बिखायाव दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों जों बिसोरखौ सोंथि खालामनांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि